राजनिति दलाव बा गणतान्त्रिक सिस्टेमाव बे फैयो बेवहाय 10 जन 12 जनबो टिकेट मोननो थाखाय बयबो दाबिदार थायो नाथाय बेवहाय टिकेट बिनानै लानानै माखासेफ्रा बिद्र' जादों गोसो बायदों बे मोनफ्रोमबो दलाव थागोन आरो आं आसा खालामदों आरो जायफ्रा मोनाखै बिथांमोनखौ खावलायदों बृहत्तर बे ओनसोलनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय थांनाय समफोराव जोङो जेरखम प्रतिश्रुति होनानै जों खामानि मावबोबाय आरो देरहानांगौनि सार्थआव जाय बिजाथिफोरा दिनै माने मोननो नाजादोंमोन नाथाय मोननो हायासै 10 जन बिदोंमोनब्ला बहाबा सासेयाल' मोनबाय आरो बे सासेनि थाखायल' जिथु जाखायो टिकेटआ सानै साथामथ' होनो हाया ओंखायनो बिथांमोना गोसो बायाबासिनो दलावनो थानानै नेक्स्ट जाहाथे आरो माने मोननो हायो नेक्स्ट इयाराव जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय दलनि जानानै खामानि मावनाया बयनिबो गोनां होननानै आङो साननानै आं बिथांमोनखौ आं खावलायहरो आरो।